बरला एनजिअ'आ मोनसे मोजां गिदिर खामानि मावदों। बिथांमोना आंखौनिफ्राय हेफाजाब बिदोंमोन। माने मैदेरनि बिराद समस्या दं बेयाव सा ओनसोलाव। बिखेखके जेरै हाजोनि खाथि खाथि जिखिनि गामि दं बेयाव खेथि मावनानै जायो जोंनि मानसिफोरा। बेयाव माने मैदेरा फैनानै बिथांमोननि खेथिखौ बिराद नस्थ' खालामना गालाङो। बेफोरखौ नुनानै जोंनि बे बरला एनजिअ'आ मोनसे टर्च लाइट माने रानना होनानो थांखि लादोंमोन। बे थांखियाव बिथांमोना आंनिफ्राय हेफाजाब बिदोंमोन। आं दिनै बे हेफाजाबखौ बिथांमोना आं दिनै होफैदों। आरो जोङो थारैनो आं लोगो मोनबाय रायजो राजाफोरखौ। रायजो राजाफ्रा बहुद माने दुखु सुखु बिसोरनि खोथा बुंबाय। बिथांमोना 6 मास दिनै खेथियाव थायो। खेथि मावखांनायनि उनाव बिसोर सानसेयैनो 10 मिनिट 15 मिनिटआवनो बिथांमोननि खेथिया नस्थ' जालाङो। बेफोरखौ नुनानै जों दिनै माने बिथांमोननो जों बोरै हेफाजाब होगोन बेनि सायाव जों दिनै गुवारै बिथांमोननि सुखु दुखुजोंबो सावरायनाय जायो। सावरायनानै बिथांमोननि उननि भबिसतआव जों बोरैहाय माने सहाय खालामनो हागोन बेखौबो बिथांमोननो जोङो रायलायदों। रायलायनानै दिनै बिसोर बिखेखके जोंनि मैदेरनि समस्या, मैदेरखौ जों बोरैहाय जेनेबा जोङो फेनसिं होनो हायोब्ला बिथांमोननि खेथि बाथियाव फैनो हानाय नङा। बेफोरखौ बिथांमोनहा जोंनिफ्राय जोंखौ खावलायदों। सरकारनिफ्राय बोरैबाफोर जुदि रायलायनानै लाबोनानै जोंनि बे एरियायाव माने सा ओनसोल एरियायाव माने बर्डार खाथि खाथि थानायफोरखौ गासैबो फेनसिं होनानै मैदेरखौ जुदि फैहोनो हायाब्ला बिथांमोननि खेथि मावनानै जानाया माने बिथांमोननि भबिसतनि जि माने मोन्थाय बे मोन्थायखौ मोनगोन खेथि मावनानै मोननायखौ। बेनि थाखाय बिथांमोना जोंखौ आर'ज खालामदों। आरो थारैनो नंमारगौ मैदेरा सानफ्रामबो न' खाथियावनो फैयो, न'आव फैनानै थायो। दा दैज्लां समाव दा बर्थमान खेथि दङ, बे खेथियाव फैनानै जानो थाङो। दा बिथांमोना थुलसि न' दङ आरो सरकारनिफ्राय बिथांमोना मोनसे आर'ज गाबदों जुदि थुलसि न' जुदि गिदिर जुदि लुनानै होयोब्ला खेथि मावनायनि गेजेराव बिथांमोना बेयाव थानानै मैदेरखौ होखारनो थाखाय बिथांमोना मोनसे राहा मोनो। दा बेखायनो सरकारनिफ्रायबो बिथांमोना आर'ज गाबदों हायोब्ला सरकारा जुदि थुलसि न'खौ बानायना होयो हायोब्ला सरकारनिफ्राय मोनसे आवेदन खालामदों। आरो मोनसेया जाबाय मा फेनसिंखौ जुदि होना होयो हायोब्ला बिसोरनि बे हाजो थानाय जेसेबां बे गासैबो खेथि मावनानै जाग्राफोर न'आव मानसिबो थैनाय नङा, न' बांबो बायनाय नङा, खेथिबो नस्थ' जानाय नङा बेखौ जों नुदों। आरो एग्रिकालसारनि सायाव बिथांमोना बर्डाराव थानाय हिसाबै बहुद माने सुबिदाफोरखौनो मोनाखै होननानै दिनै बुंदों। दिनै बिथांमोना सरकारनिफ्राय मा आसनि मोनो एग्रिकालसार माने खेथियकफोरनि सरकारनि स्किमफोर बिथांमोना दिनै मोनसेबो मोनाखै होननानै बिसोर दुखु फोरमायदों। आं बेखौबो आङो सरकाराव थानाय जायफोर दैदेनगिरिफोर दं बिथांमोनखौ आं खावलायनो नागिरदों बर्डाराव थानाय सुबुंफोरखौ एसे नायनानै बिथांमोननि सुबिदाफोरखौ जुदि होयोब्ला निस्सय जों बेयाव थानाय मानसिफोराबो जों रैखा मोनगोन होननानै आं बिथांमोनखौ आं खावलायहरदों। जेंनाया बेल' नङा, बेयाव गोबां जिथु जेंना दंबावो, जिथु दिनै लोंग्रा दैनि जेंना बेबो दिनै सुस्रांजायाखै। बे बिथिङावबो नोंथाङा सासे समाज सिबियारि हिसाबै फैबाय थानाय समाव माबायदि आं बेयाव नुबाय माथ्र खेथि बाथिनिल' नङा जा बिथांमोननि बर्डाराव थानाय माने दै लोंनायनि समस्या 1 नम्बर दं। बिथांमोननि स्कुल लामाया हाबथावा फैथावा आरो बिथांमोननि स्कुलनि अबस्थाफ्रा दिनै मोजां नङा। आरो हेल्थ सेन्टार माने बेफोरावबो मोजां नङा। मथेथे जेबो जोङो बुंनो थाङोब्ला दा बर्डाराव थानाय मानसिफ्रा जेबो डेभेलप जायाखै होननानै माने बुंब्लाबो गाज्रि जानाय नङा। दिनै सोरबा लिडारफ्रा बुंनो हागौ बहुद खामानि मावदों होननानै, खिन्थु जों प्रेक्टिकेल जुदि गाहायाव फैयोब्ला जों नुनो मोनो जेबो जायाखै। आं दा बेखौनो आंनिफ्राय जुदि आं सासे समाज सिबियारि हिसाबै आंनिफ्राय जि कमेन्ट दं आं बेखौनो रायजोफोरनो जि हायो एसे एनै आं सहाय खालामबोदों। आरो फैबाय थानाय समाव जुदि आंबो जुदि बबावबाफोर जुदि खामानि मोनोब्ला खामानि दामानि जुदि जायोब्ला आंबो रायजोनि बेबायदि अभियोगखौ जुदि सुफुंना होगोन होननानै आं रायजोफोरनो खोथा होदों। आरो फैबाय थानाय समफ्राव जुदि बोरैबाफोर जुदि लामाफोर मोनोब्ला आं बिथांमोननि समस्याफोरखौ आं सुफुंगोन। आरो सोरबाफोर जोंनि राजखान्थि गिदिर नेताफोरखौ जुदि दैदेनगिरिफोरखौ लोगो मोनब्ला बिथांमोननि असुबिदाफोरखौबो आङो बुंनानै होगोन होननानै आं बिथांमोननो आसा होदों।